बानलु देनां लोगोफोर अनला एंखुर संनो खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोननि सोलिनायाव मोजाङैनो दङ आंबो दासान्दि नोंथांमोननि अननाय आरो सोलिनायाव मोजाङैनो दङ माबा एकदम दिनै बिस्थिबार नालाय मा संनो मा मानो जानानै आङो सोङो आरो आङो फिसाइनाव माने बोरायनाव आरो मा ओंख्रि जानो होननानै बिस्थिबार बारायबा ओमफ्राय बोराया मा होनो मिथिबायना सामफ्रामबो आं निरामिसबाथाय ओंख्रि संनो आन्दायनानै सोङो आरो बोरायनाव मा संनो मा मानो होननानै बेयो सामफ्रामबो मा होनो नारजि एंखुर नारजि आलु बेखौल' संनो थिनो ओमफ्राय फिसालाया होनो दालि आलु भाजा बेना बे ओमफ्राय आहा मोननै संनांगौ जायो ओरै फिसालाया नारजि जाया ओरै आंहा दालिखौनो जाबाय थानो बाबाय सामफ्रामबो दालि फिसालाया दालिल' बियो दा ओंखायनो सानबाय आं बिस्थिबार आरो दाखालिबो आङो अनला मोनजाबाय थाखाया नालाय जोंहा माने माइ ओंखारनायाव होननाय खोथाया दाख्लैहाय आङो मा लोगोफोर नारजिबो मोनजाया अनलाबो मोनजाया होननानै ओंखायनो आं दिनै बिस्थिबार बारायाव निरामिस नालाय जोंहा ओंखायनो नारजि एंखुर संनानै जानोसै होननानै आरो ओमफ्राय दा बेखौनो नोंथांमोननो आं माबायदि नारजि एंखुरखौ सङो बेखौनो देखायनो नागिरदों माने सोरबा अनेकथा आलादा डिजाइन सङो नालाय ओमफ्राय आंनि संनायखौ आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों फैदो बिदिब्ला गेस लागायनोसै ओमफ्राय नै लोगोफोर डाइरेक्ट सारायाव दै होखाबाय एंखुर मोननांगौ दैखौ एसे होबावनोसै जोंहा सानैल' नालाय ओंखायनो बारा बुरजा संला आं लोगोफोर ओमफ्राय नै एंखुरा नै दसे सोमनानै लाबाय ओमफ्राय नै लोगोफोर आसल मेनानो जाहैबाय नैबे खारै बे खारैया एकदम न'नि थालिर मुरा थालिरजों बानायनाय बियो ओमफ्राय नै सामब्राम गुफुर बानलु देफ्रामनाय ओमफ्राय संख्रै ओमफ्राय नै हालदैखौ सोरबा होयो सोरबा होआ आरो माने कालारनि खोथा जेरैबाबो गोसोमखा नालाय ओमफ्राय थेवब्लाबो होनोसै आरो फैदो बिदिब्ला नैबे दैया गोदौबासो आङो एंखुरखौ होगोन नालाय ओंखायनो दैखौ खोबनानै दसे गोदौनायखौ नेनोसै आरोना लोगोफोर नै गोदौबाय दाना एंखुरखौ होसनसै सोरबा देफ्रामो खिन्थु आं देफ्रामला आरोना ओमफ्राय नै दाना नै बिसोरखौ होजोबसै आरो मिलौनायनि सामब्राम गुफुरखौ होनांगौ दसे खोबथाना दोनबावनोसै न'नि सबाय बिमा मेसेंनि बेखौबो एवफ्रामसै
नारजि सिफ्लेनानै होनोसै आं दाहाय लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर आं माने बे नारजिखौ आगोल गोथाङावनो सुनानै बयामाव सोनानै दोनो फोराननानै ओमफ्राय नै सान्दुङाव फोरानफिनदां गेस्रेम जानायनि ओमफ्राय बे फिथा सान्द्रिजों ओरै खालामनानै होनोसै लोगोफोर दुखु बरायनि जाहाथे बिनि रोदाफ्रा बेयाव थाङिनि आरोना बिनि देन्थाफ्रा बिदिनो मिहि खालामनानै दोनो आरो जागुलायबाय ओमफ्राय माबायाबो एंखुराबो नै बुगाजोब्बाय मोननोसैयानो मोननोसै ओमफ्राय लोगोफोर नैबे खारैया नांदोंना नाङाखै मिलौदोंना मिलौआखै ओंख्रिया आंना संख्रि साखिनोसै नै मोनबाय नालाय खारैया थागथि जाबाय जि गोथाव मिलौबाय संख्रियासो नाङाखै एसे होनोसै संख्रि माने ओंखाम बुस्थु नालाय संख्रिया एसे बुरजा नांगौ गंगार दुन्दिया होनोसै एसे लास्टआव नांबाय ओमफ्राय लोगोफोर नै बेखौ लास्टआव होनोसै आं मोदोमनायनि गंगार दुन्दिया ओमफ्राय नैबे सबाय बिमायाबो मोनबाय आंना बिदिब्ला आंना ओंख्रिया मोनजोब्बाय जानांसिगौल' ओमफ्राय आं जानायखौ होबाय थाला लोगोफोर ओंखामा संबावनांगौ बाखि दं आंना आंनि भिडिअआ एसेबां जोब्बाय मोजां मोनबा प्लिज लाइक साबस्क्राइब ओमफ्राय शेयार खालाम दाबाव दे गोजोन्थों बाय